गिबि गिबियावनो आंनि बर'फा इनफो चेनेलाव गासिखौबो बरायग्रोनाय जाबाय। आं दा दंफैयो निखासि होननाय दाबसे जायगायाव बाक्सा डिस्ट्रिक्ट। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालाम। दा आं बिथांजों नोंथांमोनखौ सिनायथि होगोन, बिथांजों रायलायगोन। बिथांनि फार्मा जोबोद गिदिर। बे जाबाय बिथांनि फार्म हाउस। फैदो लोगोफोर, बिथांनि फार्म हाउसाव हाबनोसै, बिथांनि अमा फार्मखौ नायदिनि जोङो। फार्मा जोबोद गिदिर, नोंथांमोना नायनो हागोन नै। फार्म बिगोमाया दं। फैदो जों भिडिअखौ जागायस्लायदिनि। दा जोंहा आदाया गावनि थं आरो गावनि फार्मनि सोमोन्दै फारसेनिफ्राय बुंलांगोन, नोंथांमोना नायलांबाय था। आदानि थङा मामोनलाय आदा? गिबि गिबियावनो आं गासै नायगिरि बिथांमोनखौ खुलुमग्रोबाय। आंनिया जाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जपादं कटबारि गामिनि आङो। आंनि मुङा जाबाय दैमालु देउरि। आङो 2017 मायथाइयाव आं बे फार्मखौ गायसनदोंमोन। बेवहाय आङो खालि 12टा अमाजों आङो आंनि बे फार्मखौ जागायग्रोदोंमोन। दासान्दि आंनि बे फार्माव 100निबो सायाव अमाफोर दङ आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिदिहाय गोदान जाबिलाक फार्मार बिथांमोना आंनिफ्राय ब्रिड लानानै थांदों आरो बिथांमोनाबो गावसोरनि फार्मखौ सालायफुंनो हादों। दासिम आंनियाव बे खौराङा फैगासिनो दङ। आदानाव दायो मा मा जातनि अमा दङ? दासान्दि आंनियाव लार्जलि व्हाइट यर्कशायर आरो डिउरक बे मोननै जातनिल' अमाया दंसै। मानो होनब्ला हेमसियार होननाय मोनसे जात दङ, बेखौ एसे गोदान फार्मारफोरा सोलिनो एसे दिगदार आरो फार्मनि सिस्टेमाव हेमसियारा एसे उसुबिदा। बिसोरखौ भेक्सिनेसन होनो, बिसोरनो मुलि दौनो एसे गोब्राब जानायलाय आङो बे ब्रिडखौ लाबोआखै। दासान्दि आंना बे लार्जलि व्हाइट यर्कशायर आरो डिउरक बे मोननै ब्रिडाल' दङ। आदानि फार्माव फैनोबा बबे लामाजों फैयोबा थाबनो मोनफैगोन? आदाया बेखौ खोन्थाना होयोबा। आंनिया ओरैनो प्रपार मसलपुरखौ नोंथांमोना हमना लानो हायो। मसलपुर डिस्ट्रिक्ट सेन्टारा आंनि खाथि जायो। खमसे खम आङो 15 किल'मिटार गोजानाव आरो मसलपुरनि ओरैहाय साहा सानजा 15 किल'मिटार गोजानाव जपादं कटबारि होनोबा नोंथांमोना मोजाङै मिथिगोन। नोंथांमोना सोरनोबा फार्म बानायनो बा अमा फिसिनो नोंथांमोना गोसो दंबा आदानिफ्राय फैनानै आदानि फार्माव भिजिट खालामफैनो हायो, सोलोंफैनो हायो आरो सिट माखाखौ, अमानि फिसा माखाखौ नोंथांमोना लांनो हायो, नङा होमबा आदा? नंगौ। आदानाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों। आदायाथ' गोबां बिजनेस, गुबुन गुबुन बिजनेस मावनो हागौमोन। दा आदाया मानि थाखाय अमा फार्मनि बिजनेसखौ आदाया सेलेक्ट खालामखो? दा बेनि गोबां जाहोन बिदि दङ आरो बे मोनसे बाथ्राखौ आङो नोजोर होदों जे थारमाने अमा फार्मा जाबाय मोनसे खोब गिदिर बिजनेस आरो फारसेथिं नायोबा खोब फिसा बिजनेस। बे नोंथांनि उपराव निर्भर। जेनेबा अमा फार्मखौ जोङो 1 लाखनिफ्राय 1 लाखनि सिङावबो जोङो जागायनो हायो, नाथाय बे बिजनेसा कररसिम थाङो। गतिके बे फार्मजों जोङो कररनि बिजनेसखौ जेथे स्टार्ट खालामनो हायो 1 लाखनि सिङाव, गतिके बे बिजनेसखौ जोङो बेनिखायनो आङो बे अमानि बिजनेसखौ खालामनाय जादों। आरो फारसेथिं नायोबा जोंनि बिटिसि ओनसोलाव जिमानखिनि अमा बेदरनि कनजुमार दं, बे कनजुमारफोरनि जोङो दिनैसिम फुलफिल खालामनो हायाखै। जे जोंनि बर' भुमियाव बा बिटिसि ओनसोलाव जिमानखिनि अमा कनजुमार दं, जों दासिम बेखिनि कनजुमारखौनो जोङो काभार खालामजोबनो हायाखै। मानो होनबा दिनैसिम जोंनि बर' जा रायजो दङ, बर' रायजो राजाया दिनैसिम मासेनिफ्राय मानैनिख्रुइ बारा अमा दासिम फिसियाखै। गतिके जोंनि ओनसोलाव जा जिबिलाक हाथाइफोर दं, बे हाथाइफोराव जोङो 20टानिफ्राय लानानै 40टासिम मोनसे सप्तायावनो जोंनो मोनसे बाजाराव नांगौ। नाथाय जोङो जाखिनि जोंनि बर' हारिया अमा फिसिदों, बेखिनिजों जों बिटिसि ओनसोलखौ दिनैसिम जों काभार खालामजोबनो हायाखै। गतिके जोंनि बे बर' ओनसोलाव
गोबां बिदि फार्मनि दिनै दरकार दङ गतिके गासै जोंनि गोसो गुदुं अमा फिसिनो गोसो गुदुं जानाय गासै सेंग्रा सिख्लाखौ जोङो बे फार्मखौ खुलिनो थाखाय आवगायना फैनो आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोनाबो जायफ्रा अमा फार्म खुलिनो बा बिजनेस जायखिजाया बिजनेस मावनो गोसो दं अमा फार्माबो मोनसे गिदिर बिजनेस नोंथांमोना अमा फार्मखौबो चइस खालामनो हायो दा आदाया बेखौनो बुंदों दा आदानाव मोनसे बाथ्राखौ सोंबावगोन आङो आदाया बेसे एमाउन्टजों बा अमा फार्मखौ स्टार्ट खालामदोंमोन आं बे फार्मखौ आंनिया बे फुललि थारमाने गरालखौ लुनायाव बे कनस्ट्राक्सनखौ खालामनायाव आंनिया 10 लाख थांदों बेनिफ्राय आङो ब्रिडखौ मोजां ब्रिड मोनसे मोननायनि थाखाय आं बे ब्रिडखौ पान्जाबनिफ्राय लाना फैनाय माखासे लोगोफोरनिफ्राय आङो रिक्वायरमेन्ट होनानै मोननो हादों बेवहाय आंहा गोबां दाम गोलैदों आङो 12टा ब्रिड लाबोनायाव आंहा 2,50,000 थांदों नाथाय दिनै आङो 2 बोसोराव बे फार्मखौ सालायनो आगान होबाय आरो बे 2 बोसोराव आंनि गासै बे कनस्ट्राक्सनखौ बानायनाय आरो आंनि ब्रिड लाबोनाय खरसाफोरा आंनिया मोनसे टार्नअभाराव जोब्बाय आरो आदायाथ' दा एक्सपिरियेन्स जाबाय अमा फार्मनि सायाव दा आदानाव मोनसे बाथ्रा सोंबावगोन अमा मासे बिमानिफ्राय इयारलियाव बेसेबां इनकाम खालामनो हायो आरो बेसेबां खरसा जायो मासे अमा बिमायाव ओरैनो जोङो थुलमुलै अंकखौ खालामनाय जायो जेने मासे अमा बिमाया बेयो खोब हिट लाजासिम देरनायाव बेयो 8 मास लायो 8 मासनि उनाव बेखौ जोङो जेतिया सार्भिसिं होयो सार्भिसिं होनायनिफ्राय 114 दिनाव बियो फिसा होयो मिनिमाम जोङो 10टा फिसा हमनानै लायोब्ला बे फिसाखौ जोङो 6,000 हारै जुदि हरो जोङो दान मोनब्रैयाव 60,000 रां जोङो मासे बिमानिफ्राय मोननो हायो गतिके बेनि उनाव आरो 4 मासनि उनाव आरोबाव जोङो बिदिनो 10टा फिसा मोनोब्ला हमना ला जोङो 8 मास 9 मासनि गेजेराव जोङो 1,20,000 थाखा जों मासे बिमानिफ्राय मोननो हायो आरो बिनि जानायनि बाथ्राया जाहैबाय मा बे मासे बिमाखौ जोङो 3 बोसोर लाखियो 3 बोसोराव बे बिमाया 300 केजिनिबो बारलाङो गतिके आथिखालनि बेदरनि अंक'यै थाङोब्ला सानखान्थि थाङोब्ला जों बे बिमाखौ जोबथारनायाव जोङो 45,000निफ्राय लानानै 48,000सिम जों मोनखायो गतिके बिनि गासै जानाय खरसाखौ जोङो गावनि मोदोमाव हगारना होनो हायो आरो बाकियै जोङो 8 मासाव जोङो 1,20,000 करै जोङो मासे बिमानि फिसायाव मोनो बिदि आदानाव भेक्सिननि बा मेडिसिननि बाथ्राखौ दिनै सोंथ'ला जास्ट दानानिखौ सोंनि दानाया आदाया मा दाना बाहायो मानो होनबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन बेनि थाखायनो एसे सर्टकाट खालामसै नेक्स्ट आरो जों भिडिअखौ लाबोबावगोन दानाया आदाया मा दाना बाहायो आं गिबियावनो डिहिउस होननाय बे दानाखौ माबादोंमोन बाहायदोंमोन बेयो हलेन्डनि माने तरिकाजों बानायनाय बे हलेन्डनि माबाजों बानायनाय बे डिहिउस दासान्दि जोंनि बे ओनसोलाव डिहिउसनिख्रुइ साबसिन दाना गैया होननानै बयबो मिथिगौ गतिके डिहिउसखौ जोङो गासै बिमानो होयोब्ला जोङो खोब लाभवान जानो हाया बेनि थाखायनो जोङो फिसा समावल' जोङो बे फिसाफोरनो डिहिउसनि स्टार्टारखौ होनाय जायो बेनि उनावहाय जोङो मेस फिड होनो जायखौ जोङो निजा तयार खालामो जेने जुखामखौ जोङो लाबोयो जुखाम लाबोनानै बेयाव राइस पलिश होयो बेनिफ्राय गमनि सापर होयो सया डिओसि होयो बादाम फलि होयो बेनिफ्राय संख्रि होयो टेट्रासाइक्लिन पाउडार होयो बेफोरबायदि मिश्रणजों जोङो दानाखौ तयार खालामो आरो बिदि दाना बानायनायाव जोंहा किल'फायाव जोङो 23 थाखा गोलैयो आरो नाथाय जोङो रेडिमेड जुदि कम्पानिनि दाना बायनो थाङो बे दानायाव जोंहा 50 केजियाव 1600 होमबा 32 रां जोंहा पार किल' गोलैयो बेनिखायनो जोङो गावनो जुदि
इनग्रेडियेन्ट्सफोरखौ बायनानै जोङो जुदि मेस फिट बानायो अब्ला बेवहाय 23 रांल' गोलैयो आरो बेनिखायनो जोङो बे मेस फिटखौ जोङो होनाय जायो। नोंनि फार्माव माबाफोर जेंनायाव गोलैदों नामा? बिदि फार्माव जेंनाया बर बिखेक गोदोरै नङा, नाथाय अमा जिहेतु एनिमेल्सफोर दङ बिसोरनाव फिसा फिसौ बायदिसिना लोमजानाय, आथिं खरा जानाय बा गोरनायाव बै गलगुत्त होनो जायखौनाखि टिउमार बायदि बेफोर बेमारा सरासर ओंखारो, नाथाय बेफोरखौ जों लासै लासै सोलोंना लादो, सोलोंनानै बेफोरखौ जोङो इन्जेक्सननि दारा मोजां खालामनाय राहा लामाखौ खालामो आरो। आदाया जोंनि दानि जौगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनिसिम माबाफोर खौरां हरगोन होननानै आं आदाखौ खावलायबाय। थारैनो हरनो सानो, मानो होनब्ला आं एसे आवगोलावसो भिडिअ' बुंखांलांबाय जे जोंनि बे बर' ओनसोलाव जिमानखिनि अमा कनजुमारफोर दं बिथांमोननो जोङो थोजासे अमाखौ दासिम जोङो जगायहोनो हायाखै, जायनि जाहोनाव दिनै अमा बेदरनि दामा 300निबो सायाव जालांबाय, नोंथांमोना मोजाङै मिथिगौ। गतिके दानि उथिफुना फैनाय सेंग्रा सिख्लाफोरा जुदि साख्रि बाख्रिखौ नागिरालासिनो बेफोरबायदि फार्मजों जुदि सोलिलांनो सानो, बिथांमोना जोंनिख्रुइबो साबसिन गोरोंसिन फार्मारफोर दङ, बिथांमोननियाव सहाय लानो हायो। नायोबा जोंनिफ्राय एसेबाबो जोंबो थुलुंगानाय मोनसे मोननै बिथोन बिथांमोननो होगोन। गतिके नोंथां गासै जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय जा लाइमोनफोर दं बिथांमोनखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामनो सानो जे बिथांमोनाबो आवगायबो बेफोरबायदि हय दिनै गोदोर फार्म नङा, मासेजो नङा मानैजो नङा माथामजो स्टार्ट खालाम, गावनि जिबायदि माने मार्जिन मानिनि केपासिटि बे लेखायै फार्मखौ स्टार्ट खालामनो थाखाय आं खावलायो।